guys, दा दं आङो पल्टन बाजाराव नोंथांमोना नायनो हागोन नैथिं बाजार ओमफ्राय बैथिंजाय स्टेसन आरो थांबाय दं नायलांदो नोंथांबो ओमफ्राय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो ओमफ्राय कमेन्ट खालामना हो लाइक खालामना हो ओमफ्राय नोंथांखौ आंनि रिकुवेस्टसिम माने मोनसे रिकुवेस्ट साबस्क्राइब खालामनोबानो जाबाय आंनि चेनेलखौ गोदान फैदोंब्ला पल्टन बाजार स्टेसन बै बास दङ ना बासनि बै उनथिंजाय स्टेसना पल्टन बाजार स्टेसन सब मार्केट गोजा नोंथांमोना जि नांगौ बेयावनो सब मोनजोबगोन मेहेरा बुङो पल्टन बाजार नायलांदो जि नांगौ बेखौनो मोनगोन बोरैबो नाय बिथिंबो नाय लामानि बिथिंबो दं ओमफ्राय जि नांगौ बेखौनो मोनगोन आरो नायजोबदो जेरैबायदि नांगौ बिदिनो मोनगोन दाम मोजां मोजां आंहाबो लानो गोसो दं नाथाय फैसा गैया नालाय जि नांगौ बेखौनो मोनगोन थान्दानि गरम बोथोरनि मा नांगौ नायजोबदो नैबे मेन माने पल्टन बाजारनि माबा मार्केट आरो मार्केट गुदिनिखिनिया बिराद मोजां मोजां जि दं लानोबा लानो हागोन नोंथांमोना फैनो हागोन लानो ओमफ्राय आंनि मोनसे रिकुवेस्ट नोंथांमोननिसिम ओमफ्राय आंनि चेनेलखौ नोंथांमोना जुदि गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय ओमफ्राय कमेन्ट हो लाइक हो ओमफ्राय गाज्रि नांदोंबा डिसलाइक होबानो जाबाय नाथाय साबस्क्राइब खालामनो जाबा बेबायदिनो गोदान भिडिअ नुनो थाखाय नटिफिकेसनखौ थुना होबानो जाबाय होमबानिया आरो बेबायदि मोजां मोजां भिडिअ बानायनो सानगोन गोदान भिडिअ दिहुननो सानगोन मोनसे आयदानि माबा 20 जेबो लायासै फन नांगौ दं आङो मार्केटाव फैनानै जेबो लायासै माने लाबाय फिसा फिसा बुंनोनो लाजिलायगोन थेवबाबो नायदों नोंसोरो मा लादों आयना लाबाय ओमफ्राय खानजुं लाबाय ओमफ्राय नुदोंना नीलगातार मोनसे लाबाय आरो फिसा फिसा बुस्थु नांगौथि बुस्थुफोरखौ लाबाय गैयामोन माने ओमफ्राय बेखिनियावनो आंनि भिडिअखौ फोजोबनोसै नोंथांमोना आंनि चेनेलखौ नायदोंबा साबस्क्राइब खालामनो होबानो जाबाय ओमफ्राय बेल आइकनखौ थुना होबानो जाबाय मोजां मोजां भिडिअ बानायनो सानगोन नाथाय दिनै बेखिनियानो गोजोन्थों